डिसिसनाव फैनाय खारना जाहैबाय बे फैगौ 17 जानुवारि खालि भारतनि गाहाय मन्त्रि माननीय गेदेर नरेन्द्र मदिया गुवाहाटीयाव फैनानै बे नैबे दा गोदानै जे रेलगारि बन्दे भारत स्लिपार एक्सप्रेस ट्रेन हावड़ा टु गुवाहाटी कामाख्या आरो कामाख्या टु माने हावड़ा जायनोखि बेखेवनो हागोन बे माने मोजां जादों आरो जों बेखौ बरायो खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय जे बे बन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसआ क'क्राझाराव स्टपेज गैया बेनिखायनो क'क्राझाराव स्टपेज नांगौ होननानै जों दिनै डिसिनाव गांसे मेम'रेन्डाम होबाय बे मेम'रेन्डामखौ जों NFRLनि जेनेरेल मेनेजार हरबाय आरो भारतनि रेल मन्त्रि बिथांनोबो जों हरनाय जाबाय आरो माननीय गेदेर प्राइम मिनिस्टार बिथांनोबो जों गांसे हरनाय जाबाय जाहाथे क'क्राझाराव स्टपेज खालामो मानोना क'क्राझारा बे BTCनि हेडक्वार्टारल' नङा बे BTCनिबो हेडक्वार्टार आरो लोगोसे बे बर'फोरनिबो माने नार्भ सेन्टार बे बर'फोरनि उथुमै जायगा दा गथिखे बे उथुमै जायगायाव आरो BTCनि हेडक्वार्टाराव जुदि ट्रेना लाखियाब्ला बे खोब अननाय जायो जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय जायो आरो जोंनि इसिबां माने जौगानाय जोंनि प्रति जे मोजां मोननाय बेखौ नेवसिगारनाय जायो दा जोंहा क'क्राझाराव गोबां दिनै माने मख'थावथाव माने जुक्तिफोर दङ ट्रेन लाखिनांगौनि दा दिनै क'क्राझारा मोनसे हेडक्वार्टारल' नङा BTCनि आरो बर'फोरनि हेडक्वार्टारल' नङा दा बिनि बादैबो बे जायगायाव आसे पासे जायगाफ्राव गोबां जोंहा माने टुरिस्टफोरनि थाखाय सिनिक बिउटिफोर दङ बेफ्राव टुरिस्टफ्रा फैनो हायो आरो जोंहा बेयाव इउनिभार्सिटि दङ माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ आरो गुबुन इउनिभार्सिटि दङ ओमफ्राय लोगोसे CIT दङ जोंहा ओमफ्राय इन्जिनियारिं कलेज दङ दा बेफोरबायदि थासेयावबो जे मेडिकेल कलेज दङ दा बेफोराव थासेयावबो जुदि क'क्राझाराव जोंना माने रेलानो जुदि लाखियाब्ला बे दुखुनांथाव जायो आरो जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय जायो आरोखि बेखायनो जोङो जुदि प्राइम मिनिस्टारा बुंदोंब्ला सबका साथ सबका बिकास सबके साथ होनना बुंनाय बाथ्रा दा जोंनाव बेफोरखौ माने माबानांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामोब्ला जोंनो बेफोर ट्रेनखौबो जोंनो बे गोरिब गुन्द्रा जायगायावबो जोंनो स्टपेज होनांगौ दा जों बेखौनो दिनै माननीय गेदेर डिसिखौ जों खावलायबोदों आरो जोङो बिथांनि थ्रुयैनो जोङो मेम'रेन्डामखौ दिनै हरनाय जाबाय गोजोन्थों।